जों आसा खालामदों फैगौ बिसायख'थि बर' कछारी वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि बिसायख'थियाव जोङो थोंजोङै बाहागो लागोन बेखौ नोजोर आरो थांखिखौ लानानै जोङो दाफुंनाय जादों। आरो दिनैसिम आरो माखासे जिल्ला दंबावो जोंहा दाफुंनो बे जिल्ला दाफुंनो थाखाय जोङो साउथ कामरुप जिल्ला दङ आरो लोगोसे करिमगन्ज हाइलाकान्दि काछाराव आरो दा मोनब्रै जिल्ला दाफुंनो दङ। जोङो सम आरो सुजुगखौ लानानै बे जिल्ला मोनब्रैखौबो दाफुंगोन। बे जोङो दा जिल्ला दाफुंनाय हाबाफारिया दासिम 20 हिसाबै जोङो आगान सुरबोनो हाबाय। जों बेखौ नुदों दा PKWCआव जायफोर दैदेनगिरि महरै चिफ एक्जिकिउटिभ मेम्बार हिसाबै मिहिनेश्वर बसुमतारी, चेयारमेन अनिल बसुमतारी हिसाबै आरो माखासे डिपुटि चिफ रमिय पि नार्जारी, सृजन बसुमतारी भाइस चेयारमेन बिथांमोननि दैदेननायाव इलेक्सन खुंनांगौ बे थांखिखौ बिथांमोनखौ लाबोनायखौ जों नुवाखै आरो दिनै 6 दाननि थाखाय इन्टारिम काउन्सिलखौ दादोंमोन। 6 दान फैयै फैयै दिनै बोसोरबा आगान सुरबाय। बोसोरबा आगान सुरनायावबो बिथांमोना जेबो बर' कछारी वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि अफिसियेल सेटआप आरो लोगोसे गामि नटिफिकेसन, कन्स्टिटुयेन्सि नटिफिकेसन, भटार लिस्ट बेखौ दासिमबो खालामनो हायाखै। जों नुदों बिथांमोननि गोसो गैया, खामानि मावनो गोसो गैया आरो लोगोसे जोङो एफिसियेन्सिखौ नुवाखै। जेराव डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आसामनि चिफ मिनिस्टार अनखावरि बिथांजों मोजाङै रायलायनायनि गेजेरजों बे इस्युखौ जुदि सुस्रांनानै बर' कछारी वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि बिसायख'थिखौ खुंनो थाखाय बिथांमोनहा आवगायनो हानांगौमोन, नाथाय जों नुवाखै। जों आसा खालामदों दा बर' कछारी वेलफेयार अट'नमास काउन्सिलखौ थाबैनो बिसायख'थि खुंनांगौ हिसाबै BPPआ बड' पिपल्स पार्टिया जोङो सावरायगोन आरो डिमान्ड होगोन। हाग्रामा महिलारि बिथांखौ जोङो खावलायगोन, डक्टर हिमन्त बिश्व शर्माखौ जोङो खावलायगोन, आसामनि चिफ मिनिस्टार बिथांखौ। दा बे रोखोमैनो जोङो आवगायलांगोन। जों आसा खालामदों थाबैनो बिसायख'थिखौ खुंफुंनानै बर' रायजो राजानि जा अनसुंथाइ PKWCआव बा बर' कछारी वेलफेयार अट'नमास काउन्सिलाव जा मोननांगौ बे अनसुंथाइफोरखौ मोनफुंगोन जों आसा खालामदों आरो खमसे खम जोङो बोसोरसेयाव 500 कौटि रां मोननानै जाहाथे जोङो बे बर' कछारी वेलफेयार अट'नमास काउन्सिलखौ सामलायनो हायो आरो बेनि गेजेरजों बर' रायजो राजाफोरनि जेंना जेथोखौ सुस्रांनो हायो जोंहा आसा। दिनै गवालपारा जिल्ला जनम मन्दिर बे अडिट'रियाम हल दुधनैनि बेहाय मोनसे स्पेसियेल कन्भेन्सन लानाय जायो बड' पिपल्स पार्टि दानायनि। गवालपारा जिल्ला कमिटि, डिस्ट्रिक्ट कमिटि दानायनि जा हाबाफारि बेहाय मोजाङै जालाङो। दा बे दिनै गवालपारा जिल्लानि नैबे जनम मन्दिर अडिट'रियाम हलाव दिनै गवालपारा जिल्ला बड' पिपल्स पार्टि पेरेन्ट बडि आरो लोगोसे वमेन्स उइंस आरो इयुथ बडिखौ दाफुंनाय जायो। आफादगिरि महरै नीलेश्वर खाख्लारि आरो नेहाथारि महरै अर्जुन खाख्लारि पेरेन्ट बडिनि, लोगोसे वमेन्स उइंसनि मालति बसुमतारी आरो आफादगिरि महरै नेहाथारि महरै रेखा गयारि बिथांखौ आरो लोगोसे इयुथ BPPनि देबजित हाज'वारि आरो मनज कछारीखौ फारियै आफादगिरि आरो नेहाथारि महरै सायख'नाय जायो। दिनै जोङो BTCनि बायजोनि जा बड' पिपल्स पार्टि दानाय दिनै फैयै फैयै जोङो 20 जिल्ला बेखौ दाफुंबाय। बे 20 जिल्लायाव जोङो दिनैसिम जि जिल्लायाव जोङो दानो थांदों जोङो रायजो राजाफोरनिफ्राय गोबां मदद आरो हेफाजाबखौ मोनदों। दिनैबो गोहोमथि गोग्लैदों। गोबां रायजो राजाफ्रा बिथांमोनहा बाहागो लादों।